खुलुमबाय लोगोफोर आंनि टेक्रे बर' इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव आरो गासिखौबो बरायबावबाय लोगोफोर माने दिनैनि भिडिअआ जागोन दतमायाव थांनानै मोनसे स्टेडियाम नायनो नागिरदों आरो जोङो दतमा बाजारखौथ' नंथ'ला दतमा बाजारखौ उननि भिडिअआव देखायनोसै बा दिनै मोनसे स्टेडियामखौल' नायगोन दतमानि दा लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो साइकेलाव गाखोबाय लोगोफोर साइकेलसो लांनानै थांसै दा बिदिबा नायलांबाय थादो थौदो आंना साइकेला गिदिरसो बिनि थाखायनो आङो आंनि साइकेलखौ सालायला लोगोनिखौ सालायनोसै नों आंखौ सालायदो लोगोनि साइकेलखौ सालायनोसै आंना मबाइल हमनायाव डिस्टार्ब जायो बेनि थाखायनो लोगोनि साइकेल लेडिसखौ सालायबाय आं जोबाय साइकेल जोबाय आङो जोगासिनो दं लोगोफ्रा आंना हंनि सिगाङाव थांग्रोबाय थांनोसै आंबो जोगासिनो दं खरा मोनैसै लोगोफोरखौबो खाथियाव दा मोनसे खामानिनि थाखाय जों दतमायाव थांनो नागिरदों आरो मोनसे खामानि दं दा बे खामानियाव थांसै खामानियाव थांखांनानै खामानि जोब्बा जों बे स्टेडियामाव बेरायबोगोन बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय बहा थांनो नागिरदों फैदो खरा सालायाबा दा खामानिया थाब जोबनाय नङा बानायबाय आं खरा सालायबाय बयबो नुखाबाय आंनि लोगोफोरखौ बिसोरनो गासिबो आंनि लोगोफोरजों बिसोरबो थांगोन गावबागाव मोनफा खामानि दंजोबो सालायबोगासिनो दं आं सिगांग्रोनोसै दुब्लि बारि माइफ्रा बिराद मोजां जाजोब्बाय माथो गोथांनो जेरैबो वा बिराद मोजां जाबाय माथो माइफ्रा बिराद मोजां जाबाय गोथांनो फुरा गासिबो गोथांजोब जों दा थांगासिनो दं दावखोगासिनो दं दतमा थांगासिनो दं बे लामाजोंनो दतमा थाङो क'क्राझार थाङो जेरैबो थांलाजोबो आरो फैदो माबार थाब सालायबो थाब थांनांगौ गोलोमसिजोब्बाय साइकेल जोनानै सालायबोगासिनो दं लोगोफ्राबो लाइन जोंनि गामिनिफ्राय दतमाया 6 किल'मिटारल' जायो बिनि थाखाय जों साइकेलजों फैबाय गारिजों लाइन बासजों फैयासै जोङो दिनै साइकेलजों फैबाय फैद' थाब खामानि मावनानै स्टेडियामाव बेरायनोसै एसे गोबाव जाबायमोन स्टेडियामाव बेरायबोयैया दा मोननोसै खाथियाव मोनहैसै थाब खामानि सालायजोब्बाय आरो आङो साइकेलखौ खरा सालायनानै भिडिअ बानायनो मोजां जायो गिदिर सालायबावबाय आङो गारि फैबावोसो माथो थाब फै माने बेजों अट'बो खारखायोमोन जों दिनै अट'जों फैयासै माबाजों फैनो हाखायोमोन जोङो अट'जों फैयासै लोगोफोर ज'खाय साइकेलजों फैबाय माने साइकेलजों फैबा गावबागावबो मोजां गोसोबायदि बेरायनो मोनो फैगौ लोगोफ्राबो बारा गोजान गैला जों दतमाखौ मोनो मिसन मोननोसै इंलिस फरायसालि मोननोसै इंलिस फरायसालिखौबो आं एसे लामानिफ्राय देखायनानै माबायदि एसे गिदिर स्कुलाथ' लबार बागान बिराद गुवार माथो नैबे लबार बागाना वा आथा गग्रा जाबावबाय माथो दाना आथा बोसोर बिनिफ्राय लबार बानायो बे बिफांनिफ्राय लबार बागान बेसेबांबा गुवार थारैनो जों दतमा मोनहैमारनो नागिरबाय
हाला बिराद खरा सालायनांसिगोन आङो खरा सालायाबा खामानि होनाय नंला दालां गोजौ मोनफैबाय आयु गरमा आयु सालायफैबाय दालां गाहायनिफ्राय बे वाला इंलिश फरायसालिनि वाल बैलाय इंलिश फरायसालि नायनि बैनिफ्राय नायजागोन दसे इंलिश फरायसालिनि बे इंलिश फरायसालि मोनबाय जोङो दा दतमा मोननो बारा गोजान गैला ससेल'सै बेनो इंलिश फरायसालि दतमानि इंलिश फरायसालि सेन्ट फ्रान्सिस स्कुल बेनो फरायसालिनिफ्राय फैनाय दा स्कुलाव थाङो बियो जोङो खाथियाव मोनफैबाय दा देखायहरसै बेनिफ्राय दा जों बै गेटजों हाबलांसै गेटजों हाबलांनानै हरै थांसै दा नायहरदो बाउन्डारिखौ वालखौ ओरैजाय हाबजाया लामा गैया बैनो आरो जों थांगोन बेनो बै सिङावनो बे सिङावनो थांगोन जोङो दा हरै गिदिंनानै लामाजों थांसै हाबैसै लामाजों हाबैसै बैजों बैनो बेहायनो हाबैगोन जों फुरा वालजोब गोजौ गोजौथार वाला माबाजों लामाजों नङाबा थांनो हाया गेट दं बैथिं बे लोगोफोर स्टेडियामा दतमानि स्टेडियामा बेनो बल जोग्रा बानायनो नागिरदों बेहाय दाबो हाजोबाखै दा बिदिब्ला आंबो हाबैसै बिदिबा आंबो हाबैबाय लोगोफोर आंबो हाबैबाय बुम बुम दिदिद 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 बुम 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 आहाहाहा हाबबोबाय आंबो सिङाव ओरै नायहरदो सिङाव हाबबोबाय आंबो बिराद गुवार मानि फोथाराथ' आहाहा सालायबाय मानि बे सिङाव दाबो हाग्रा बंग्राजोब आरो दा नै बेनो स्टेडियामा साइकेलजोंसो खेबदों आंबो साइकेल सालायनानैसो बेवहाय जिरायग्रा दा लोगोफ्रा हनै सालायलांग्रोबाय आंबो सालायलांसै खरा ओमफ्राय लोगोफोरजों खिथु खिथु होलांसै आंबो आयदे बिराद मोजांखा नायनो जायगाखौथ' मानि ओरै लामाजोबखा बानायनानै दोनदों लागाव साइकेल फैगासिनो दं मानि दासिमबो बेखौ बानायजोबनो हाजोबथ'वाखै ओरै गासिबो हाग्राजोंसो माबा लरारजों फिस खालामनानै दोनबाय माब्ला बानायफुंजोबनो हागोनखौ मिथिया दा फैनानै साइकेल सालायफैनो बरिया बिराद मोजां मानि फैनानै साइकेल सालायफैनो गारि सालायफैनो दा फसायबाय आं जायगाखौ साइकेलजों खनबा राउन्ड खालामजोब्बाय जों लोगोफोर गोजा माखासेया हरै खालामगासिनो बाव जों ओरै मेंनानै थाथ'बाय जोङो गरमानो आजां आजां सान्दुङाबो आजां आजां आं लोगोफोर माखासेया गिदिंगासिनो फैगौ फुरा गरम मोनबाय जोङो दा थाथ'बाय दा र' देखायनि नैबेहाय न' सिङाव थाला मारिनायसो दतमा स्टेडियामा बेनो
बिराद गुवार दासिमबो हायाखै नै बाहाय हाग्रा जोबसो बाहाय ओरै फिस होबाय बैयाव जिरायग्रा जिरायनानै नायग्रा पाब्लिकफोर जिरायग्रा बेयो ओमफ्राय नैबे न'आ प्लेयारफोर उन्दुग्रा थाग्रा जागोनदां दा नङा बे न'आ थाला मारिनायसो बे न'आ थाला मारिनायसो नङाबा सिङाव हाबनो मोनगौमोन दुइ थाला सिङाव हाबनो मोनगौमोन नायनोसै सिङाव मा मा दं खोरखिजों नाहरनि नायनि मा अस्त्र दं खोन्थालाय बाथाम नायनि होनबालाय सिङाव नै बेबायदि फुरा गलांबाथाय सेस खामानि थाला मारिनायसो मबाइला गलांबा सेस खामानि नै आं ओरै सेसखौ खादों बे सिङाव सेस होनांगौ जायो बे गलांबाथाय सेस फुरा सिङाव बेबायदि बैयाव गोजौआवबो रुम दं गोमसारजोबखायो हेलौ बुरसिगोनाय बायदि फुरा गोमसारजोबखायो बैथिं माने थांजायो आरो गोजौआव गाखोबावजायो बैयाव न' दंबावो नोंथां नै बाहाय गासिबो बाथाम दोनजोबनायसो बाहाय गासिबो बाथामजोब बैयाव बैजों हाबग्रामोन दरा थाला मारिनायसो थाला मारियाबा हाबजागौमोन सिङाव दा सिङाव बिदि आरो सिंनिफ्राय बिदि मबाइला जुदि आंनि आखाइनिफ्राय थरल' गलांबा फुरा सेस जागोन आरो मोनथिनाय नङा सिङाव बिदि फुराबो मेचिन गोबाय नुहुरबाय आङो आंहा मेचिनफोर नुबाथाय आंनि गोसोआ बिराद मोजां मोनो माने गोदो उन्दैयाव गामिखौ बिदिखौ लाङोबा बानायनायाव लाङोबा जों बिराद गाखोयोमोन बिदि उखुन्दैखौ जों मोनामसुयोमोन दा नायनायनि बे मेचिना माबायदि बेनो मेचिना बेनो माबा होख्रेग्रा होख्रेग्रा वा माथो नै माबाबो दंलायलायो लावनग्राबो दंलायलायो नागाव लावनग्रा दंलायलायो ओरै मा दं हाब सालायनानै न'आवसो लांसै नामाब्रा आंलाय दा बेखौ ओरै सालायो बुस्थुखौ ओरै बिदि सालायो अन्थाइ होख्रेग्रा मेचिन माबा बानायग्रा बे सिमेन्ट बानायग्रा लामा बानायग्रा मेचिन बियो दा जों बैयाव दसे गाखोहैनो नागिरबाय माने गोजौनिफ्राय गाखोनानै नाहरबा जे बल खेलाखौ मारै नुयो नायहरनायनि जोंबो गाखोहैनायसै माबायदि बिल्डिं बायदि गोजौथार माथो बा गोजौथार खाराबा जालि खाराबा खारखोनो हानाय नङा नै बेनो गोजौथार बाहाय गाखोनायसै फुरा गोजौ गाखोबोखाबाय गाखोबोदो लाइन फैदो थाब फै गोजौनिफ्राय ओरैबायदि मोजांखा वा देन आङो माबायावसो दंफैयो गोजौथार बुस्थुआ बिराद मोजां गोजौनिफ्राय फोथारखौ बिदि नुहुरो रावनो आगोनथ' आरो गाब्रिहरनो हागोन लामानि मानसिफोरखौ ओरैजा फोथार दं उननि केमेराजों देखायनो र' माने बिराद गोजौखा बारा सानदुंबाबो बारा बरिया नाङो माथो बिराद गोजौ बिराद गोजौ दा बिदिब्ला नुखाबाय नोंसोरो जोंनि दतमा फुटबल जोग्रा फिल्डखौ दासो बानायगासिनो दं माने बिराद मोजां गोजाननिफ्राय जोफैगोन बेहाय दासो बानायगासिनो दं
लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दा ओमफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे खावलायनाय आब'मोन आदामोन फंबायमोन बिनानावमोन आरो लोगोफोर नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों